गुड मॉर्निंग संजीव बोल रहा है माही देवर मने। थैंक यू सो मच माही, मेरा एलबी में मोस्ट वेलकम, आपका स्वागत है। बहुत दिन की बाद आज आ गया है मैं एलबी में। कैसे हो संजीव? हाँ बोल रहा, मैं ठीक हूँ माही जी। और आप बताओ, आप कैसे हैं? क्या कर रहा है? क्या करेगा? बेकार। हम लोग का आ गया बीनीता। गुड मॉर्निंग माय ब्रदर, कैसे हो? और सब ठीक है? आपका वीडियो बहुत अच्छा लगा है, वेरी वेरी नाइस बोला। बिनीता थैंक यू सो मच, और मेरा एलबी में मोस्ट वेलकम। दिव्या आ गया हम लोग का, थैंक यू सो मच दिव्या जी, थैंक यू। हम लोग का बिनीता ने बोला है, और भैया मैं कुछ भी डाला है ना उससे पर आप कमेंट छोड़ देना। ओके, हाँ ओके ओके बिनीता। दिव्या ने बोला है, खाना खाया खाया क्या? मैं माही सॉरी माही, मैं खाना नहीं खाया, मतलब ओनली पानी पिया है मैं, खाना मतलब भूख ही नहीं लगा मुझे। बिनीता ने बोला, और भैया कैसे हो? कभी सब ठीक है? हाँ सब ठीक है माही। ऑन थैंक यू सो मच माही, थैंक यू। अनसुमै बर' गुड मर्निं आगैदों। हेलो आब' मस्ट वेलकाम, गुड मर्निं एवरीवान। बिनीता हार्ट थैंक यू। रुबिस लाइक डान थैंक यू सो मच, गुड मर्निं मर्निं। बिनीता मा बुंखो? जेड जे जी टू यू एन्ड दा सम टू यू गेट ए लॉस ऑफ। ओके थैंक यू सो मच बिनीता। माही क्यों हंस रहा है रे माही? थैंक यू सो मच। कितना पागल है दीवाना, ला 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 ला। देखो मैं पेड़ का सामने बैठ रहा है, कौन कौन है? ला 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 ला। गरम लग रहा है रे, बहुत गरम आजकल आसाम में। रावबो गैला माथो। माही हाथ दिया, थैंक यू सो मच माही, थैंक यू माही, मुझे हाथ दिया है। थैंक यू सो मच माही जी। गोदोना फोलाव फोलाव लांगोनानि बिफां सायायाव सोरखौ नेयो सोर जेखौ गेलेयो गावदां अखाफोरबायदि नोंनि महरा। साला नेटा मा जाखोब्रा भगबान, नेटा मा जाखो? सातादारा इसेबो सातादारा हरे हरे बोले नमः शिवाय सामे सारा हेलो एवरीवन, लाइक डान थैंक यू सो मच लाइक होनायनि थाखाय। नैलै एलबि होलायबाय आं बिराद दिनै आरो बेसेबांबा गुना दुखु दाहाखौ गेजेरजों। गुड मर्निं दादा नामदों, मर्निं मर्निं। आंनियावलाय माथो मेन आइडिजों फैनो हाला ना अरानलाय। आदसा गुड मर्निं मर्निं दे, सोर सोर दं कमेन्ट खालामदो। नै आंनि थाग्रा जायगाया बेनो आरोना।
मा गल गल नांदों ओइ नेट प्रब्लेमलै बेखायनो गल गल जाबाय थायो नेट गैयि जायगायावसो दं नालाय बेखायनो गल गल जादों आरो ना जोंना फारिया हेलौ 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 होनना बुंदों ओइ फारि आब' मैया नोंनि एलिबाव दंमोन दे आं कमेन्टल'सो खालामाखै दै ओमफ्राय जोंना हेल' एभ्रिवाना मा होनदों मा थाग्रा जायगा होनना बुंदों आं जिरायग्रा जायगाब्रा नैहाय ओमफ्राय जोंना माबाया मा बुंखो फारि आब'आ ओइ हिर' मा खबर लाइक दानदों खबरा गाज्रिलै आंना नै अबाव रावबो नायस'ना माथो फारि आब' जेबो नङा आगै सनादो आरोना फारि आं कमेन्ट गारगौमोन ओमफ्राय आङो गारासै आरोना माने मा बुंगोन आं गारासै आरोना ओमफ्राय जोंना रजिया गुड मर्निं होनना बुंदों थेंक इउ स' माच मस्ट वेलकाम एभ्रिवान ओमफ्राय जोंना हेल' एभ्रिवाना मा होनखो उदालगुरियाव गैला नामा नों होनना बुंदों आरोना आं उदालगुरियाव दङब्रा नै उदालगुरियावथ' दङ उदालगुरियाव थायाबा बहा थानो गाबोन समफोरनिफ्राय उदालगुरियाव गैला दे आङो समफोरनिफ्राय उदालगुरियाव गैला जासिगोन आरो दै ओमफ्राय जोंना रजिया लाइक दा होनना बुंदों थेंक इउ फारिया मा बुजिरा मानो गारासै होनना बुंदों आरोना ओइ सासे मानसिनि थाखाय गाराखै आं माने आंजों हेबग्रा मानसि दं नालाय सासे ओंखायनो आं गारासै आरोना एभ्रिवाना मा होनदों गुड मर्निं आब' रजे होनना बुंदों आरोना रजे थानायखाय कमेन्ट गाराखै आङो बे रजे आंजों हेबोना एलबियाव ओंखायनो गाराखै आरोना आङो ओमफ्राय जोंना माबाया मा बुंखो हेलौआ बहा थांगोन गाबोन दादा गाबोनथ' थाङा गाबोन जि जोम सुस्रांजोबगोन दै गाबोन जि जोम सुस्रांजोबगोन ओमफ्राय समफोर थांसिगोन आरोना गोजौजोंसो बिरलांसै आङो ओमफ्राय जोंना दिबिया मा होनना बुंदों अनन थेंक इउ स' माच दिबिया जोंना दिबिया ओमफ्राय फारिया मा होनदों थाखायो बिदियालाय होनना बुंदों आं अबसे आङो फारियाबो नोंनियाव बिराद बरिया सापर्ट होदों दै मिथिबाय आङो मा होनना बुंगोन आङो बे साननैसो आरोना रावनोबो एलबियाव कमेन्ट होआखैमोन आरो आं ओरैनो जास्ट प्लिं प्लां गिदिंदों आरोना ओमफ्राय नुदों आङो बुहुत मानसि नुदों खोनाबायना रावबो रावखौबो सासेबो सापर्ट होलायलाया दै मिथिबायना बैनाव दसे बैनाव दसे बैनाव दसेसो नुजोबदो आरो नुदों आरोना लोगो बैनाव कमेन्ट खालामबाय लोगो बैनाव लोगो बैनाव बेबायदि नुजोबदों आरोना आं गासिबखौबो आरोना मेगनजों रोखा रोखानो ओमफ्राय रावबोथ' फोथाया नालाय आं जेबो बुङा आरोना ओमफ्राय मा होनना बुङो हिलौआ ओंखाम जाबाय नामा आब' रजे होनना सोंबाय फारिया मा होनदों नेट गोसोम जाना थाखा आगैनो मा होनो मेट गोसोम जाना थाखो आगै होनदों आरोना बुजियासैलै आङो हेल'आ मा होनदों आंथ' रायज्लायनोनो हाया दादा होनदों आदसा ओमफ्राय रजेया मा होनखो हेलौ आगै आं जाखांबायमोन होनना बुंदों आरोना बे रजे माबा रजेसो नामा बिबारालाय मानोथो रायज्लायनो हाला जाखोब्रा हेलौ एभ्रिवानालाय आंहालाय मा जाखो सन्देरना होनदों आरोना जेबो जायाखैलै रजे जेबो जायाखै ओमफ्राय जोंना माबाया मा बुंखो आंबो बिदिनो खालामदों होनना बुंदों आरोना नोंबो बिदिनो खालामदों फारियाबो बिदिनोखा नायखायो आङो मानसिफोरखौ ओमफ्राय जोंना एभ्रिवाना मा बुंखो गासैबो एलबि होयो बा बेंखायनो खारला खारलिसो जाखायो मानसिफोरा नों ओमफ्राय जोंना फारिया मा बुंखो माथो लिरदोंमोन माबा थांखो होनदों आरोना मा लिरदों माबा थांबाय आदसा जेबो नङा दे आंनि भिडिअखौ सोर सोर नायखोब्रा एसेबां मोजां मोजां भिडिअ हगारना दं आङो ओमफ्राय जोंना हिलौआ मा बुंखो मा ओंख्रि जाखो आब' रजे होनना बुंदों फान्थाव फाजासोमोन आगै हेलौ होनना बुंदों फान्थाव फाजाबावसोमोन मोननोबा मालायसो आं ओंखाम जायाखैलै दै गिलासखौनो लोंबावाखै आं आधा गिलासल'सो दै लोंबावदों ओंखामबो जायाबावाखै आं ओंखामखौनो उखैयाबा लांखो मानोथाय ओमफ्राय जोंना फारिया मा बुंखो नोंबोथ' बिनो ना हिर' आं बिदि नङालै आं कमेन्ट खालामखाया खिन्थु आं जायनाव कमेन्ट खालामो बेनाव थाबथाबखायो आङो दसेयावबो ओमफ्राय जायनाव कमेन्ट खालामा बेनाव थाखाया दे आङो ओरैनो आरोना जायनाव कमेन्ट खालामो बेनाव थाथाबो आरोना आङो नायबानो जाबाय मालाबा कमेन्ट खालामबाथाय आं बेसे गोबाव थायो 15 मिनिटआ थाखायो आङो 15-10 मिनिट थानो थाखायो ओमफ्राय फारिया मा होनदों नोंबो बिनोथ' सरि सुमिया मा बुंखो मा खबर आगै सनानो खबर आंना बिराद देन्जारलै आंनि खबरा मोजाङानो आरोना एकदम सुपार दुपार
एभ्रिवानआ मा बुंखो जोंना अके गोथाव दे आब' रजे ओमफ्राय आं जानो हाया नामदां आदसा जानो हाया आरोना फारिया मा बुंखो जोंना आब'आ कमेन्ट नुवाखै नोंनि भिडिअ'आव हिर' नोंनि नुदोंब्रा फारि नोंनि भिडिअ आंनि भिडिअ नों कमेन्ट नुदों आं नोंनिखौ ओमफ्राय एभ्रिवानआ मा होनखो आं लाजियोलै दादा आदसा लाजिनाङालै मानो लाजिनो लाजिबा खाजि गोमायोनो रजा मा होनदों अब्लालाय मानोथो आंखौ हेबग्रं होनखो नों हेबग्रं नामा ओरैनोसो होनदों बिबारसो लांबाय सरि खर' खामानि होलालै आंना उल्था फाल्थासो जालाबायबाय बुंनायानो रजे ओरैनोसो होनदों आं एसे इन्जय खालामदों आरोना ओमफ्राय सोरजोंथो इन्जय खालामबावनो रजे नोंजों इन्जय खालामाबालाय ओमफ्राय हिलौआ मा बुंखो मैया जेने थेने हाबाय जिरायनो माबोरै हाबाय जिरायनो जाखोब्रा ओमफ्राय जोंना फारिया मा होनदों आंबो थायो आगै एसेमे सनासो मा होनना बुंहैयो सोलाबा आं बुंना ओंखारखायो बिदिनो ओंखारनांगौ आं बिदिनो ओमफ्राय जोंना रजिया हेलौ आगै हेलौ होननानै गाबबाय ओमफ्राय हेलौआ मा बुंखो लै आब' रजे र' दे दादा सनजितखौ नामजादा फै माबायाव बड'आ फाराव बुलायलाय होनबा WWनि आरोना जायनो जेनो बेखौनो दैयावसो गारहरगोन आरोना ओमफ्राय रजिया मा होनखो मोसौसो नों सनजित बे हेब गंग्रासो नों जाहैबावग्रासो होनना आं मोसौ नङालै आं माबासो मा होनना बुंगोन आंखौ नाम दोनदो दे बेलेग नाम दोनदो दे रजे बेलेग नाम दोनदो ओमफ्राय जोंना फारिया मा बिराद गाज्रिलै मैया रायज्लायनो हाबायसो होनदों आं दादा आदसा आंना रायज्लायनाया जाला दे थेंक इउ जाय जायना साननाया जाफुंजोबथों आंनि बेयाव फैनाया दै आसिरबाद होबाय आङो हौवा गोदान हिनजाव गोदान नांगौ मोनजोबथों आं आसिरबाद बोर होबाय आरोना साननाय हनाया जाफुंजोबथों ओमफ्राय जोंना हेलौआ मा बुंखो खाफाल मोदान लादों नों दादा नेमखौ दा आदसा खाफाल मोदानलायदो आरोना दिदोम ब्लक फैदो आरोना जोंना ब्रादारा गुड मरनिं होनदों हेल' ब्रादार गुड मरनिं आदा मा खबर दिबिया हेल' थेंक इउ स' माच फारिया मा होनदों उदालगुरि गामिमोन आगै आंबोथ' उदालगुरियाव थांबाय थायोमोन गोदो सिख्लाया सोरबा दंमोन नामा एकदम उदालगुरि मेन टाउनावनो आंना ओमफ्राय आं ओंखामानो हाबनो रोंलालै माबा हेल' एभ्रिवान आब' रजे थाथ'दों ओंखामानो हाबला आंना फाग्लासो बोरैजाय दैयासो देनजार हाबलाङो दाना ओइ नोङो देहाफोरा माबायदि जालांजोबखो ओंखाम जानो हायिनि ओंखाम जानो हाला माथो आंलाय रजेया मा होनखो हेलौ आगै थांनोसैबो होनदों आरोना ओंखाम जानो नो मालाय आंहाथ' ओंखामखौनो उखैनो रोंलालै रजे मा खालामबावनोथाय ओंखामखौनो जानो हाला माथो आंलाय ओंखाम उखैनायनि मुलिसो नांगौमोन आंनो फारि आब'आ मा बुंखो मा मलेन सिंगारखौ सिनाया होनबा नों हिर' आदसा मलेन सिंगारखौ सिनायोब्रा सिनायो ओमफ्राय मलेन सिंगारा ना आंबो क्लासिकेल लादोंमोन मिथिबाय बे जोङो सेकेण्ड इयार मोनब्ला मलेन सिंगारा थार्द इयार बिदिल'सो मिथिबाय दा मलेन सिंगारानो जोंखौ फोरोङोमोन जों जमा जमासो थायोमोनब्रा मलेन सिंगारजों बड'लेण्ड देंखोमो दावहामो मोसामो मोनसे प्रग्राम जादोंमोन ना फार्स्ट टाइम बै टाइमावथ' जोङो सानैजों पस्टार सिथाबग्राया जों सानैसो उदालगुरि टाउनाव मलेनजों आंजों दासो गैला रायलायलायला नाम्बारबो दंमोन आंनाव दा सिनायलायला गोजौ थाखोआव थानायखाय हेलौ आगै थांनोसै नामा आदसा बेखौ फरायबाय अनसुमाया मा होनखो आगै रजे सना मा खबर होनदों जोंना अनसुमै आब' मा खबर अनसुमै आब' नों बहानिमोन खोन्थाहरदो दे आब' ओमफ्राय रजेया मा बुंखो आब' फारि मा खबर होनदों फारि आब'आ मा बुंखो आदासो जायो आं आदसा आदा जायो आरोना ओइ लेबेल जाबायलै दाना खबर सबरबो लाला गोदो एसां साइकेल सिट गलायलायनाय पस्टार सिथाबदोंमोन जोङो फारिया मा होनखो होमबा सिगां खोना
होनबा सिनायगोन खोमा नोंखौ सिनायगोन नामाथाय आंखौ सिनायलामादो जोंनि गामि खाथिनिनो ना हिनजावा ना जोंनि गामि खाथिनि ना होमबा हिनजावा ओमफ्राय रजिया मा होनखो आब' अनसुमै सासे गाज्रिसोले खबरा एसे गाज्रिसो नामदो आरोना फारिया मा होनदों दं आंनाव नाम्बार आदानि आदसा फारिया मा होनदों रजिया आगै मोजां नामदो आरोना गोदो ददेरे गुड मर्निं सनजित कुमार दा सनजित कुमार आदसा अके गोदोना फोलाव फोलाव लाइक डान थेंक इउ लांगोनानि बिफां सायायाव माइदांस्रि नेम बाजैना आदसा बे जोंनि गामि खाथिनिनो फारि बिसिनि गामिखौ नायनोबा आं खोन्थाहरनो र' नै गामिखौ र' नै बेक साइडनि केमेराखौ नाय फारि आब' बै कारेन्ट खुन्था नुहुराखै होनबा कारेन्ट खुन्था ओइ माबा दंफां बायदि नुवाखै होनबा बिखौ बारबानो बिसिनि गामि मोनो आरोना बे मलेननि हिनजावनि गामिया बेनो ओमफ्राय नै बै दंफां सार नुनाय बेयो जाबाय दैमा दङ बे मानसि सावो आरोना ओमफ्राय बे मानसि सावग्राखौ बारबानो आरोना बेजों हाइरड दङ लामा ओइ दंफांजों बेखौ बारबानो बिसिनि गामि मोनो आरोना ओमफ्राय जोंना थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंना बिस्वकबिया लाइक दानदों थेंक इउ लाइक होनायनि थाखाय थेंक इउ दे बिस्वकबि मस्ट वेलकाम ददेरेया नाइस नामदो आरोना फारिया नुबाय दे नावसा अनसुमाया मोजां आगै आं माजबादनिसो आदसा माजबाद मा गामिनि माजबादावथ' हुलु हुला बेरायजोब्बाय आङो रजिया मा आंखौ हेलौ होनदों आरोना हेलौ रजिया थेंक इउ ददेरे हेलौ रजिया अन थेंक इउ फारिया बिराद मोसा फैयोमोन आं बिजों आदसा बिराद मोसा फैयोमोन आरोना जों आदसा ददेरेया मा होनखो बाय आं स्कुलावसो आं ओंखारथ'बाय दे अके दे ददेरे अके थेंक इउ स' माच ददेरे आब' ओमफ्राय जोंना फारिया मा होनखो आब'आ माजबान्दारगुरि आदर्श ओमफ्राय माबा निजिरा एकदम ओरै गिदिंजोब्बाय आङो मिथिबायना हाजो गुदि गिदिंजोब्बाय नों बबे मोनसे गामिनि खोन्थादो दे लाइगांफारा लोक्षि मन्दिरनो ओजों बोथियामारि दैमा ओजों माबा मा होनो रौता दैमा गिदिंजोब्बाय आङो माजबादाव आं गिदिङि गामि गैया आरोना बै माजबाद एरियायाव गोदोना फोलावसो आदा मलेन मोननि न'आ आदा बे मलेननि न'आ बहा आंखौथ' मिथिला आरोना आङो बिदिनो थांफेराखैबो नालाय आङो न'आवथ' गामिखौबो आङो गोसोआव गैला बिदिनोमोन खोमा ओमफ्राय जिखुनु उदालगुरियावनो सारिगामा लादोंमोन दे मलेनाबो सारिगामा लादोंमोन आरोना जोंखौनो फोरोङोमोन मलेना माने जोङो क्लास सेकेन्ड इयारबा बियो थार्ड इयारमोन आरो दै सारिगामायाव आं थार्ड इयाराव गारदों नालाय ओमफ्राय आं गारबाय बिसोर मलेन मोना कमप्लिट आदा मलेनाबो सारिगामाखौ कमप्लिट लायाखै खोमालै बिदिनो ना लाखोथाय 5 इयार्ससो लादोंमोन नामाथाय आं बावबाय ओमफ्राय जोंना रजिया मोनदों आब' अनसुमै मा गामिले नों होनना बुंबाय आरो नै रजियाबो माजबादनिसो सनजित नांबाय आरो हुलु हला एकदम बेदरजों माबाजों आरो सोलायना बेदर मेजेम बेबायदि बेरायजोब्बाय आरो आं माजबादाव फारिया मा होनखो मलेन जा गोसो थोयोमोन आंखौ ओमफ्राय आं दादा बानायना लाबाय फाग्लालै देनजारलै डाइलगफ्रा डाइलग होनो हायो बेबो मलेनाबो गोदोमोन आरोना दालाय आरो दाथ' जोंखौ सिनायला गोदो जेब्ला मलेना मेथाइ खनथ'वाखैमोन दै जेब्ला सारिगामा लादों बे बिराद इन्ट्रेस्ट जायोमोन आरोना जोङो ओमफ्राय लायाखै फुरा फरायनोनो बेसे खस्थ'मोन बेहा फैसानि थाखाय मथथे ट्रेनजोंसो फैयोमोन नामाथाय बियो ट्रेनजोंसो फैनानै लाफैयोना बोरै मोनथाय मिसाखोला मा होनो आंनाव गंसे साइकेल बोराय दंमोनलै माने साइकेला सिटआव थरल' गबाय थायोमोन आरोना ओमफ्राय जेब्ला बड'लेण्ड देंखो मोसामो जादोंमोन नालाय ओमफ्राय बेयो जेनेबा उदालगुरि टाउनाव माबा सिथाबना होमबा पस्टार आंनि साइकेल बोरायखौ लानानै पस्टार सिथाबबाय साइकेल सिटनिफ्राय माबाना साइकेला सिटआ थरल' गनानै थालांलायो आरोना सिटखौ खननानै लायफिनलायनांगौ आरोना बेबायदिमोन आरो खाहिनिया बिराद गोसोआव दंजोबदे आङो मानसिफोरासो मा सानो फोथायना फोथाया दाबो मालाबा सोंलायो नों बिनाव आंनि फट' बिराद दं बिनाव आदसा होमबाथ'
एसे बोरैबासो होनबा आयौ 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 फारिया बहानिमोनब्रा नों बहानिमोनलाय कार्बि नामाले आब' अनसुमै कार्बि हेल' अनसुमै जि हेल' रजे अन थेंक इउ सिमाङाव नों आंजों मानो फैया बेंटलनिलै आदसा जोमाव बेंटलनि आरोना अके रजे अन थेंक इउ स' माच रजे रागा जाबाय फारिया मांखो नङा बियो बिमानै मोनानावसो थाना फरायोमोन बियो आदसा नों होनबा सब बिनि हिस्ट'रिखौ मिथिजोबो आरोना जिखुनु जोंनि गामि खाथिनिफ्राय मोनदों आरोना बिनि हिन्जावा फैबाय थायो सम सम लामायाव लोगो मोनो आङो गोदो रायलायोमोनलै दायो रायलायला आंबो ओमफ्राय जोमावा 11 लाइक दान थेंक इउ स' माच जोमाव फारिया मा होनगोन गरायमारि ओं गंसे थाना बिसिनि बिमानैनि न' आदसा ओमफ्राय जोंना गाय अमिस गाय हेल' अमिस हेल' मस्ट वेलकाम राधे कृष्ण ओमफ्राय रजे अन ओमफ्राय रजे होनबा फारियाबा मा होनगोन फुरा आलु आला मिथियो उलुला मिथिया आरोना आदसा उलुला होनबाथ' नोंबो उलुलासो ना जनायाथ' एसे बोरैबासो जायो मोनाबो सिनायखायो आंखौ आदसा दालाय फैगोन ना फैला दा फिसा बानानै फैलायलायनांगौब्रा ब्लु होलाय अन्थाइ बिखा आदसा अन्थाइ बिखासो आरोना आङो आदसा अन्थाइ बिखा गोसोथोआ साननाया दाना बोरैबासो आवलिलांबाय दाना बोरैबासो आवलिलांबाय रजे अन थेंक इउ रजेया दाना आंखौ सैलालै मालाय माहाजोन जाबाय नालाय रजेया आंखौ सैला दाना फारियाबो मा जाखो हुलु हुलाया आदसा दङ मा होनखो थांखांबाय आं देन्जार खम देन्जारमोन होनबा नोङो मैसोआवसो होनबाबा नों मैसो हारियावसो गोलैसिगोनलै फारियाब' मैसो हारि रजेया मिनिबाय ओमफ्राय रजेया माखो आयौ फाग्ला होननो होनदों आरोना ओइ रजेयालाय बेबायदि हिस्ट'रि दंना गैयाब्रा रजे गोसो थोनायनि दे खोन्थादो दे मा खालामनो आरोना नै आं मोनसे खोथा नोंसोरनो मोनसे बरिया सायरायनो आरोना फारि आब' रजे आब' बे जिन्दोगियाव आरोना जोङो दिनैसो जोनोम जादों गाबोनबा मा जागोन समफोरबा मा जागोन रावबो मिथिया ना होमबा बिराद मिनि खुसि ना होमबा ओंखायनो बिराद हेपि मिनि खुसि रंजा बाजा आलो गोजोनै थालांनांगौ आरोना एकदमबारे बयजोंबो हेपि ओंखायनो दे एसे नोंसिनि रमान्टिकफोरखौ एसे माबाफोरखौ हिस्ट'रिफोरखौ खोन्थादो आंबो एसे खोनासंनानै गोसोआ गोजोननाय मोनो खोमा आंहाना मालायनि मोजां मोननाय रमान्टिक बेरायनाय माबा माबि गोसोखांबाथाय बिराद मोजां खोनासंनो बिराद बरिया मोनो आरोना आङो बिराद खोनासंथाव मोनलायलायो आरोना गोसोआ आब' अनसुमै थांबाय नामा होनदों रजिया फारिया आब' मा होनखो आं बिदि जेबो गाज्रि सानामोन गावसो सानोमोन सोर गाज्रि सानखो फारि रजे अनन थेंक इउ स' माच रजे मिनिलाबायबाय फारि आब'आ मा होनखो ओमफ्राय उनाव बिनानाव खालामना लाबाय बाला दाना नै दा बे मलेना जायखौ मोनलांदों बिसा हौवासा रावबो गैया फिसाजो गोजा आरोना बिसानि न'खरा फिसाजो गोजा ओरैबायदि गिलु बालु हा दङलै इसा मिथिबायना ओरैबायदि गिलु बालु हा दङ मथथे देनां बिजामादै गोरजियाफोर थाफैबा बेयाव बेखौ फिसिबा ओरैबायदि मालिक जाखागोन दै जिन्दोगियाव ओरैबायदि मालिक जाखागोन मानो होनबा बिसा फिसा हौवायानो गैया आरोना ओमफ्राय एस बि आ मा होनखो खोनासंनो मोजां मोनो नामा ब्रा खोनासंनो मोजां मोनो माथो बुंबावनो खर'सो मानलायलांबाय ने आंहा खम जारला मिथिया आंनाम दाना आदसा जानांगौ लोंनांगौ सानसेबाबो थैखानांगौ अनेब्रा एस बि आ मस्ट वेलकाम सोरहा ब्रा नामना एस बि एस बि माबा जोंना फारि आब'नि एक्स गार्लफ्रेन्डखौ एक्स बयफ्रेन्डखौसो रायज्लायदोंमोन आरोना एसेनो सुंद'यै
ओमफ्राय जोंना फारियाबो मा होनखो बिबाजैयाबो हिनजावनि बिब' असेथार बिबाजैयाबो हिनजावनि बिब' आदसा बिबाजैयाबो हिनजावनि बिब' आदसा ओमफ्राय नोंहा फारि आब' माथो मावो नोंनालाय दायो माबाया आबौआ आरोना रजे अन थेंक इउ ओमफ्राय एस बि आ मा बुंखो नङा सोरहा फिसाज्ला गैया होनना बुंदों बै माबायालै मा होनगोन फारिनि एक्स बयफ्रेन्डनि हिनजावा आरोना दा हाबा लानाय आरोना फारिनि एक्सआ हाबा जाबाय नालाय बिनि हिनजावा आरोना जेनेबा फारिनि एक्सनि हिनजावा माबा फिसा हौवा गैया फिसाजो गोजा आरोना ओरैबायदि हा दंलै मिथिबायना आयु आंखो थोदस फाग्ला मा एक्स आंहाथ' एक्सआनो गैयालै रजेया माबोरै हाथाय अरखेलाबायखो आब' फारि एक्स गारफ्रेन्ड दंलायो मालाय एक्स बे रजिनालाय एक्स दंना गैयाब्रा एक्स जोंना एस पि ब्रादारा मा होनखो बुजियासैलै फारियालाय हिनजावसो माथो होनना बुंदों आरोना माबा मा होनना बुंगोन फारि आब'आ हिनजावसो नालाय बे फारि आब'आ गोदो गोसथोयोमोन जाहैदों आरोना सासे सेंग्राखौ बि सेंग्राया जाबाय जोंनि गामि खाथिनि हिनजाव मोनलांदों ओमफ्राय बि हिनजावना जेनेबा न'खराव रावबो गैया आरोना जे फारिनि माने गोदोनि बयफ्रेन्ड आरोना बियो जोंनि गामि हिनजाव मोनलांदों नालाय बिसा माने फिसाला रावबो गैया आरोना फिसाजो गोजा नालाय दा बायदियाव गोरजिया थाफैयोब्ला बिराद माहाजोन जागोन होनना बुंदों आरोना आङो ओमफ्राय आदसा मलेन बिबाजैया गावनि हिनजावनि बिब' असे मलेन बिबाजैया गावनि हिनजावनि बिब' असे ब्रा फारि एकदम राइट फारि बेखौनो होनबाय दा आङो इसा बिब' बिनानाव साथाम खोनाबाय बिब' बिनानाव साथामाव सासेया बेलेगजों हाबा जाखाबाय जाबायना माबायथां ओमफ्राय जिखुनु सानै इसा मलेन मोना सानै मलेन बिदायाबो मा होनो बिदायाथ' मोनग्रोबाय ओमफ्राय सेकेणडआव मलेनाबो बिखौनो लाबायब्रा राइट सानैब्रा इसा सानैबो मोनलांदोंब्रा आं फारि आं मिथिखायो सानैखौ मोनलांदों इसा बेखायनो बुंबाय दा आं खर'रपथि जागोन होननानै फारि आयौ नोंना गैलाहाय होनना बुंदों आरोना ओमफ्राय फारिया बुंदों मा एक्सेस जाबाय थाखो थोदस फाग्ला नों फारि आब' होनना बुंदों रजेया ओमफ्राय जोंना फारिया थांनोसै आं होनना बुंदों आदसा मानो थांनोब्रा एस बि आ मा होनखो आं नोंसोर गामि खाथिनि नामा नोंसोर गामि खाथि नामा ओं जोंनि गामि खाथिनिनो ओमफ्राय जोंना फारि आब'आ मा बुंखो थोदस जारला मानला थारलै नों बालनिनो जारला मोनला नङाब्रा गोदोनि बयफ्रेन्डखौ एक्स बयफ्रेन्ड होनाबा माथो होनना बुङो देलाय ओमफ्राय फारिया मा बुंखो जोंना एस बि बिदि नङा दे बिदासो जायो आं जानला मानला बुंथारो नाला एल बि आवनो आं थांबाय हाय नाङा देब्रा बिदासो जाखाबाय दा गोदोसोमोन नालाय दा बिदासोना ब्लु हरला होनो ब्लु हरबायथ' अनसुमैनो ब्लु हरबाय रजेया मिनिबाय आरोना जिउआव मिनि खुसि थानांगौलै रजे फारि गासिबो फारि आब' मिनि खुसि जिउआव आरो माब्रा थास' बिलाइनि जिउ दिनै दं गाबोन गैया गाबोनबा मा जागोन दिनैबा मा जागोन रावबो मिथिया रावनि लाइफआ बबेसिम ना मा होनना बुंगोन ओंखायनो हेपि मिनि खुसि थालै मिनि खुसि था नै दाख्लैसो जोंहा आबैयानो नाय एसे मोजां बैसो गोरारा जेबोआनो जायाखैमोन हारसिंनो मा जाखो मा जायाखै रावखौबो सिनायला बिदाखौ सिनायला बिमा बिफा गथ' गथाय रावखौबो सिनायला दुब्ला लावलांबाय आरोना सोरगोआव थांबाय आरोना होमबा जिन्दगिया जोंना माला सोरजों नंगौ बेनो आरोना माला बबेसिम रावबो राव बुंस'नो हाया नालाय आं मिथिखायोलै सनजित नामदाना रजेया नों मिथियोबा माथो आयदै थांबाय नामाब्रा जोंना फारि आब' थानायखाय एसे इन्ट्रेस्ट जादोंमोन दिनै खामानि दामानि गैयैखाय एलबि होदोंलै आङो एसे सापर्ट खालामबा जायो मानसिफ्रा
थांजोब्बाय नामाब्रा सोर सोर दंबावो बहा मिथिखायो नुखो मोसौ आदसा मिनिखायो सार मेगना बारा जाला माइ आइस नट कानेक्टेड होननाय जाबाय आरो ना नट कानेक्टेड जानांगौ लोंनांगौ सानसेबाबो थैखानांगौ होननायसो जाबायलै आंना बिबारसो लांबाय रजे दाबो नै एलबि दोनखांबाथाय एसे गरदसेसो लोंहैनोसै आरो ना आरामसे उदालगुरि रावबो गैलाना आंनियाव रावबो फैयालै फारि मिथिबायना दं एसे एलबि होदां दिनै आयौ नों बिराद लोङो नामालै सनजित ओइद बारे फात्ता मोना आंजों देनजार लोङो आं मथथे मा होनना बुंगोन 100 थाखानि जुमाय गोराना जेबो नोङा गरदनिल' जायो आरो ना ग्रदनो दै बायदिसो लोंखायो आङो मिथिबायना आरो जाग्राखौ बिराद नांगौ दे आंनो मिथिबायना जुदि 100 थाखानि जुमायब्ला जाग्राया हले 200 थाखासोनि नांखागोन आरो ना जाग्राया बांसिन थांखायो आंना बांसिन जाग्रा जायो आरो ना बेदर प्लेटसे जाबाथाय जुमाया कापनैल' थाखाबो आंनाव जाग्राखौ बिराद नांगौ आरो ना आंनो नोंखौनो नुदां बेखौ नाय दंफांखौ माबायदि सान्दुंखौ लाखिदों आरोना ओमफ्राय सान्दुङा थेवबो सोरखिनानैबाबो जोंनिसिम फैदों आरोना सोरखिबाबो जोंनिसिम फैदों ना होमबा थिग बेबायदिनो जोंनि लाइफआबो मिथिबायना जिखुनु बारहुंखायानो फैया सार अन्थायानो फैया मानो जोंनि लाइफआव बेबायदि सौसिलांजोबनानै थांनांगोन आरोना जोङो लाइफआव थोदस मानोथो एफा लोंदों बारा रजे नों मा मिथिनो बुं नों रजे आं नोङो होननाया बोरैमोनलाय बिग्रायनि मेथाइआ ला ला मोनसे गेरबोआ नै बे बिखायाव दुखु थाबासो जौ लोङो आं दिनै मोनसे सर्ट भिडिअ रजे ओरैबायदि सर्ट भिडिअ आङो बानायदों माने बिराद दुखु आरो ना सर्ट भिडिअ बानायदों एकदम भिडिअखौ बेसेबां हायो फेसबुक होजोबो आरो ना आंबो अनसो थानोसै आयु बिदि अन थाबा मा जागोनब्रा नै बे सनजितखौ रावबो सिनायला नाङाब्रा रावबो सापर्ट होला नामा नैबे सनजितखौ गोबां मिजिंआ थालांबाय आद्रासो थाबाय माथो जोंनि मिजिंआ माबा गैया बायदि मोनखो माथो आंनि बे जिउआ बारे जा मोजां मिथियोना बक्सआव साउन्ड फिसा होननानै आरो दामबाय आरोना देनजार जुमाय लोंबाय आरोना जा गाबला जोब्बायलै लोंग्रा लोगोफोरा बिराद बरिया आरोना बिराद मोजां आरोना बे मेथाइआ आंनि आरोना बरिया दामखायो आं बे मेथाइखौ इयारफन लानानै आद्रासो थाबाय माथो जोंनि सिमाङा माबा गैया बायदि मोनखोमानो आंनि बे जिउआ नै थार मोजां मोननाय माखौ बुङो मिथिबायना माने जाय मानसियाना मोनसे मोननै गोरोन्थिनि थाखायनो जुदि नोंखौ गारनानै थाङो बियो मालाबाबो थार मोजां मोननाय जाया थार मोजां मोननाया बिसो जाय हाजार बार गोरोन्थि मावब्लाबो बे गोरोन्थिखौ सुद्राय होनानै अराय सम थाफानाय बिसोर थार मोजां मोननाय मिथिबाय मानसिफोराना ओरैबायदि मानसि दङ जिन्दगियाव बे मुलुगाव मोनथाम केटेगरिनि मानसि दङ आं मोनसे केटेगरिनि मानसि बुंगोन
माने जेनेबा हमना ला सेंग्रा सिख्ला सानैजों गोसो थोलायो गेंग्रें गुंग्रें जानानै नांलायलायबाय नांलाय लोगो लोगो हयथ'बा सिख्लाया गारसिगोन हयथ'बा सेंग्राया गारसिगोन बियो मालाबाबो थार मोजां मोननाय जाया आरोना जुदि थार मोजां मोनोब्ला बैनि गोरोन्थिखौ नुसेयावबो बिनि गोरोन्थिखौ सुद्रायहोनानै बिजों अराय सम थाफानायखौसो थार मोजां मोननाय होनना बुङो आरोना आं ओंखारबाय दै आगै सना दे ओंखारदो दे हारसिंनो सायरि होबाय थानोसै आरोना मेथाइसो खनबाय थानोसै आङो नुजाफैयोनो हय हयल' होनबाय थाग्रा जा आरोना जिउआव ओरैबायदि नै रजे मा होनना बुंगोन सान्दुं गोसायाव खामानि मावनानै अक्सिलेमाव खामानि मावनानै सेस मानसि सानसि गोसोम जाजोब्बाय आरोना नै मेगन सगन माबा जाजोब्बाय आरोना एकदम उन्दुनायाबो खिलार जाला दाना बोरै जाखोथाय थेंक इउ स' माच रजे थेंक इउ अननानै थाबाय थानो थाखाय र' सान्दुं नांदों गैखाया बरादाव गैखाया मिजिंआ लाइभआव ना रजे खोनादोंना खोनादोंबा येस ना हरलाय आं मोनसे बरिया आरोना येस होननानै मोनसे कमेन्ट हरलाय मोनसे साइडआव आवरायना आङो खोनादों आदसा अके जुदि मोजां मोनलायोब्ला राधा कृष्ण बायदि मोजां मोनलायनांगौ आरोना ओरैबायदि आरोना बिया मिले ना मिले आरोना ओरैबायदि राधा कृष्ण बायदि मोजां मोनलायनांगौमोन गोसो थोनोब्ला राधा कृष्ण बायदि गोसो थोलायनांगौ जुदि संसार जानोब्ला पार्बति आरो शिब बायदि संसार जानांगौ आरोना ओमफ्राय जुदि सिंगेल थानोब्ला हनुमान बायदि सिंगेल थानांगौ आरोना बेनो सर्ट फर्माव खोन्थाबाय आरोना आङो प्यार मिले ना मिले सादा याद करे गोसोखौ हमथानानैसो वानिव मायानि ना वानिना साननैसोनि उनाव बाय बाय आसाम आसामसो लांबाय उदालगुरि गोसोम जाजोब्बायलै सान्दुं मोननानै नै खारलांनोसैरा एस बि आगै आंजोंबो लोगो जादो साब खालामबाय आं नोंखौ आंखौबो साब खालामदो होननानै जोंना अनसुमै आब'आ ओइ अनसुमै आब' कमेन्ट गारबोबानो जाबाय साब होगोनदां थांबाय खोमा दे बियो कमेन्टल' गारना दोन माने बे होगोन खोमा आरोना गैखाया बरादाव आद्रासो थाबाय माथो जोंनि सिमाङा हाबा गैया बायदि मोनखोमानो आंनि बे जिउआ नोंखौ मोजां मोननायनि दोंसे मेथाइ दाबो रिंखांफैयो मानो उदालगुरि बाय बाय मिथियालै नोंखौ मोजां मोननायनि दोंसे मेथाइ दाबो रिंखांफैयो दाबो रिंखांफैयो दाबो नोंसोरो रावबो खबर लायाब्रा रजे आंखौबो खबर लाया नोंसोरो बारा दुखु दाजा दे सनजय ओइ रजे माखो दुखु जानोब्रा आं रावखौबो दुखु जायालै मालाबा दुखु जाफेरनाय नामा आङो मालाबा दुखु जाफेरनाय सोरजों आद्रा थाखो आगै सना नामदार आद्रा थायाखैलै आं मेथाइसो रोजाबदों
माबा मा होनो इफोरबायदि मेथाइ खोनासंबा माबा गाबाबाबो अट'मेटिक मोदैया हारसिं बोहैग्रासो जाबायलै आंना माबोरै जाखोथाय गाबलायलायनाङा दै सोरबा मोनसे इदि इफोरबायदि मेथाइ नोंसोरो आंनि रायलायनायखौ हमनो हादों खोमा माबायदि आंनि माथोआ एसे बोरैबा जादों आरो माने दुखुनो मथथे मेथाइखौ खोनासंबानो माबा मोनसे मेथाइ खोनासंबानो बोरैबा दुखु इमसनेल जायोलै आं दाना मानसिया बिराद इमसनेल जालांबाय बिराद गोदोनि समावसो बिराद मालायनि एलबि गिदिंनानै जि मिनि खालामलायनानै हाहा हुवा डाइलग होयोमोनलै आङो मिथिबायना ओमफ्राय दिनैनि टाइमाव फैयै आंनि लाइफआव ओरैबायदि जाबाय आरो ना गाबख' खान्दुरासो नों बिराद गाबख' खान्दुरा ओरैनो मोदैयानो हारसिं गलाबायग्रासो जालाबायबाय आरो ना बिदिनो मालायनि सोरनिबा दुखुखौबोथ' खोनासंनोनो हाखाथारला आं मिथिबायना सोरबा एलबियाव माबा मोनसे होनबानो बिराद दुखु जाफालाबायग्रासो जाबाय आरो ना मोदैया हारसिंनो गयो आंना मिथिबायना माबालायनाङा आरो ना इदि ओरैबायदि इदि स्टाइलनि जालांबाय आरोना आं मानसियानो माबोरै जाखोथाय मेथाइफोरखौथ' खोनासंनोनो हाला आङो मेथाइ खोनासंबानो गाबो हारसिंनो आरो अनेक नाना बाना सानलाबायग्रासो जाबाय आरोना आङो बारा रेल साइथिंआव थफ्ला लानानै बेरायग्रासो जासिगोन खोमालै रजे आङो मिथिबायना रेल साइथिंआव थफ्ला आरोना 20 थाखा हरलाय आंनो ओंखाम उखै माबा 20 थाखा हरलाय आंनो रायलायनायब्रा 10 थाखा हरलाय आंनो होननायसो इदि जासिगोनलै आङो खबरबोलाय आयौ जायाना रावबो खबरबो लायाब्रा मा जादों खबर लाग्रा ओइ रजे सासे नायना होदोलै आंनो मोजांनो खबर लाग्रा आरोना मा खालामदों मा खालामाखै मा जादों मा लोंदों बिदि खोन्थाहरग्रा सासे नायना होदोब्रा रजे बिब' जानानै सासेबो नायना होआबा बोरै जाबावनो आंनाव गोदो बिराद मानसि फैयोमोनलै दाना बिराद फैला आंखौ बिराद मानसिफोरा मेगन नोजोर नांजोब्बाय बोरैबा गाज्रि जालांथारबायना आङो रजे सना जाखांबाय ना होनना सोंदों नै ओमफ्राय जोंना माबाया मा होनखो रजेया गाबोननिफ्राय ओंखाम थफ्ला लाना नागिरनोसै आं सनजिनाव जाथारि खोथाखौलाय मानो बुङोब्रा मालानिफ्राय नागिरखो नोंलाय जाथारि खोथाखौ बुङोलै रजेया जाथारा सिमावबो जाया बे खोथाया आब' औ जाखांबाय नोंलाय होनना बुंदों आरोना रजेया आं ओंखामखौनो उखैयाखैलै रजे मिसालाय मा होनो ओंखामखौनो उखैयाखै दाहाय 12थायावसो जानोसै गोदो देनजार ओंखाम जानो हायोमोनलै आं बे साननैसो ओंखामखौनो जानो हायाखैलै मा जाखोथाय मानसियानो हमनो हायासै आङो मा जाखोथाय ओंखामखौनो जानो हाला माथो आंलाय ओंखाम जानो नागिरबाथाय माबा बोरैबासो मोनग्रा जाबाय आरो आं दाना गोसानो मेगन माबा ओंखाम थोरसिफोराव जिरायबाथाय मेगननिफ्राय मोदैया थरल'सो गलाबायनो नागिरो आंना दाना मानो मानो ओमफ्राय खबरा बोरै जाखो दाना सोरनि खबर सोंखो रजे आंनि सोंखो ना सोरनिबा बहा दं नों दालाय आङो दायो नैलै दंफां सायाव दङ नै दंफां सायाव दङ खोन्थाथारबायलै आङो नै बे दंफां सायाव दं आं नै बे दंफां सायाव थायो आं दाना नै बेदि दंफां सायावसो थाग्रा जाबाय आङो ओमफ्राय जाखांबाय सना ना ओमफ्राय अनसुमै आब' बहानिमोनब्रा खोन्थाहरदो दे अनसुमै आब' नों बहानिमोन मा खालामबाय दङ मा खबर मा ओंख्रि जाखो मा जायाखै दे खोन्थाहरजोबदो दे रजेनालाय मा खबर बोरै खबर सबर खोन्थाहरदो दे नोंसोरनोल'सै आरोना आंनि लाइफआव मबाइलालाय बिराद दुंखावलाबायग्रा जाबायब्रा खबरा बिदिनोसै नामदाना खबरा बिदिनोसै आरोना आदसा माजबादनि आं आगै सना माजबाद मा गामिनि होनदों आब' माजबाद मा गामिनि माजबाद मा गामिनि खोन्थायाबो माजबाद मा गामिनि होनना सोंबाय आङो
आं माजबाटआव गिदिंबाय थायोलै माजबाटआव गिदिंबाय थायो माजबाट मा गामिनि आदसा रजे अन थेंक इउ मा होनना बुंखो हा हा गोदाननि गादाम बिलनि आदसा हा गोदान गादाम बिलनि आरोना आदसा बै माबाखैनो नामा ओइ गादाम बिला अबे साइडखिमोनब्रा अ नन थेंक इउ लाइक दान थेंक इउ स माच रजे आं जि जायगायाव थायो सान्दुंसो फैलाजोब्बायलै रजे अन थेंक इउ स माच अन थानायनि थाखाय थेंक इउ दै रजे अन थेंक इउ नोंनो बा नोंनो इसोरलै रजे नोंनो गासिबो खादाम बिलनिसो आदसा रजे अबेखै जायो रजे मोननिखै खाथि जायोना ओरैसो एबार खानायखौ ओरै थाख्लु सिननानै थफि गलसो गाननोसै आङो दा खबर बायदि आब' अनसुमै नांबाय आरोना इया नांबाय आरोना रजेयाबा बारे इया जालाय ओरै लाबा मायदि नुगोनलै आंखौ ओरै आङो एबार सायसिगोन मिथिबायना रजे ओरै खानायखौ ओरैहाय जि गोजा खानानै सारुखाननि बायदि थफि गल संनानै थाग्रासिनो आरोना दुगानो देनजारनो एसे माने दाखु टाइपनिसो जासिगोन आरोना आङो माने गाननाय जोमनायफोराबो ओमफ्राय महर मोखांफोराबो दारिखौबो दाख्लै सिननानै लस जाबाय एबार दारिखौ सिनला एकदम ओरै गोलाव लागोन आरोना असायसथ' कालारफोर माबा सिनसै गोमो गोमोजों गोजाजों फोनगोन आरोना मालाबा मोनाफोराव थांबाथाय दुर्गा फुजाफोराव बेरायबाथाय ख्लाब ओरै जोंख्लाबलायनाय बयना दारिया जोंख्लाबलायनाय बेबायदि लासिनो आरोना आङो मानसिफ्रा गिनायनि आरोना देनजारलै बे होननानै ओमफ्राय रजे आंजों गामि मोनसेनिनो जों दा रजे आंजों गामि मोनसेनिनो जों आदसा गामि मोनसेनिनो आरोना बे रजे बिराद सालु आरोना गादाम बिल माबायोनफ्रा आदसा आदसा ओंखायनोथ' खम जारला सयथिबो ओइ नोंसिरनि गादाम बिलनिखैनिफ्राय सासे नायना हरदो आंनोबो हाबा जानोसै आङो हाबा जानानै आरामसे सुद्रायनोसैलै आङो दलर थानोसै आरोना बोथियामारि दैमायाव दुगैयाखै नोंसोरो बोथियामारि दैमायाव दुगैनांगौब्रा थान्दा थान्दानो गुसुनो देनजारनो दाख्लै भैरबखुन्दआव दुगैदोंमोन जोङो बिराद बरियालाय गोजांलायो माथो भैरबखुन्दआव दुगैनाया जा गुसु दै बियार बथल लाना थांखादों लोंनानै दुगैनाय जा गोजाङोलै बा गोजांस्रिउ एफा गरम नालाय थानोनो हाया गस्ला गाननाया थेवबो भैरबखुन्दनि दैयाव दुगैबाथाय गोजांखायो आरोना आसुरित मोनदों आं बिराद गुसु दैया आयु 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 बे बरिया जिरायबाय थानो जि बिन्दास हरगोन दे सिन्था दा खालाम ओइ रजे नोंनि हरनायखौ नांलालै आंनो बिराद बरिया गुसुखा आरोना दैया जि बरिया गाबोन थांनो हागौ गाबोन सानदे ना गाबोन सानदे गाबोन भैरबखुन्द'आव लोगोफोर हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ भैरबखुन्द'आव बरायनाय जाबाय गाबोनबो दुगैहैगोनलाय गामसा गाननानै बरियानो गामसा गानना लाना थांखाबायलाय ओमफ्राय दुगैबायलाय आरोना माबायावलाय गादाम बिलावलाय बिराद समायना समायना बिहामजो मोनलांदों नामाब्रा रजेयाबो समायना बिहामजो जाहैबाय आरो जोंना नैबे अनसुमैयाबो समायना बिहामजो जाहैबाय आंबो गामि मोनसेनिनो नामबाय आरो आदसा जोंना मिस्टारबो गामि मोनसेनि जाबाय आरोना मिस्टार ब्र' थांगासिनो दङ र' नोंनि हटेलाव ओंखाम जानो साननैसोनि उनाव नागिरनोसै सोरबा हौवा थैजानाय मोनबा हरगोन दे आदसा आयौ हौवा थैजानायसो होद बिदिखौ नाङालै आंनो ओमफ्राय रजेया माथो जों
बोथिया दुगैयाले सनजितजों फाग्ला दैयावसो दुगैयो बारे लोगो मोनलायनायखाय जा बिलोगो सानैजों लोगो नांथारबाय नामाब्रा आंखौलाय लाइक दान ब्र फै ब्र अके थेंक इउ स' माच होनायनि थाखाय बिराद गोबाव जाबायमोनलै आं एखायनोथ' एल बि बाय आरोना दिनै आङो मिस्टार ब्र ओमफ्राय एमार सैमा आथिं होनना बुंबाय आरोना नै जोंना रजेया सैमा आथिं होनबाय एमार नोंखौ रजेया गावसो बिराद सैमा आथिं आयु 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 जायनि बेनोनो एल बि आव रजेखौ नुखायोखि नुखायो आरोना नाम्बार वान सैमा आथिं बा रजे गावसो सैमा आथिङा आद्रासो थाबाय आं गाबोननिफ्राय 3 days सुटि ब्र आदसा गाबोननिफ्राय ना गाबोन मा बार देवबारावथ' आं गाबोन समबार मंगलबार आदसा होमबाथ' ब्र लोगो मोनगोन ब्र आंना नाम्बारबो दंखायोना ब्र एसे मोनसे बिराद खामानिनि थाखाय थांगोन आरोना आङो एल बि आव बुंथ'ला ओमफ्राय रजेया जोंना मिनिबाय ओमफ्राय मिस्टारा आंखौ रजे सैमा आथिं रजेया सैमा आथिंलै सुन सुन आयु आयु सानसु सायख्लुम बेरायग्रा सैमा आथिं होनबाथाय रजे सनजित माला नुखोलै नों सैमा आथिंफ्रा सानसु सायख्लुम बेरायग्रा जिनु दिदी आ गया हाय सनजित गुड मर्निं हाय हेलो दीदी मोस्ट वेलकाम सलाम आलैकुम दीदी ओमफ्राय जोंना रजिने बोला मिस्टार बा मालायसो बेरायना बेरायाबा ओमफ्राय जोंना जिनु दीदी जिनु अन थैंक यू दीदी बोलो कैसे है हाल चाल जिनु दीदी किधर है मेरा गर्लफ्रेंड मैं आपको गर्लफ्रेंड ढूंढने के लिए दिया था ना दीदी किधर है मेरा गर्लफ्रेंड मोस्ट वेलकाम थैंक यू दीदी थैंक यू ऑन रहने के लिए थैंक यू सो मच दीदी थैंक यू को बर' में बोलेगा मैं रोजा रोजा साबायखर थाबाय गोजोननाय थाबाय जिनु दीदी थैंक यू ऑन रहने के लिए मेरा एलबी में बहुत दिन हो गया था मैं एलबी नहीं दिया आज दिया है मतलब काम भी नहीं है फ्री था ना इसलिए आज एलबी दिया है आरजिया मा गोसैमा आथिं नङाले आं दा बुंदाना आदसा अ बोरमा आथिंसो खोमा बोरमा आथिं ओइ प्लिं प्लिं प्लिंनो मालायनि बैग्रि माबा फिथाइ माबा मा होनो फानलु अरस'लाबायनाय माबा माबि अरस'ग्रा आरोना ओमफ्राय किटचेन में आदसा अके किटचेन में मिस्टारा मा बुंखो रजे हने 1 AM सिम एलबि लाइन मारिखायो डेन्जार रजेयाने आंहाथ' हरनि 10 दुमफ्लासो रजेया डेन्जारलै खाट्राम आसरित मानसि आरोना डेन्जार मस्ट डेन्जारेस होनदों नामा अनसुमाया मा होनखो मिस्टार अशक आंजों लोगो जायाखै ना नों साला आंबा बयजोंबो लोगो जाबाय आं दादा आदसा सनजितआ मोसौ नांबाय आरो रजे आंखौ मोसौ आं मोसौमार नाङाब्रा रजे आं मोसौमार अनसुमै आं दाखालिनो लोगो जादों नामदार अनसुमै दाखालिनो लोगो जादोंनो गोदोना फोलाव फोलाव बारे मालायसो नांबाय नै सोरबा कमेन्ट खालामबायलै बारे मालायसो होननानै अफलाइन कमेन्ट अनसुमै आं दाखालिनो लोगो जादों नामदारना ओमफ्राय जोंना मा सरि दे रजे सना ओंखि नांबाय आरोना एमार बोरमा आथिं नांबाय आरोना एमारखौसो बोरमा आथिं होनबायलै ओइ अन थेंक इउ स' माच सोर दं दे कमेन्ट खालामना होदो ला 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 मासे गरमब्रा आयु बोथोरानो केस होगोनलां र' सान्दुंखौ बांद्राय सान्दुं दुंबाय थानायखाय माइफ्रा बिराद गाज्रि जाजोब्बायब्रा नै माइफ्रा बिराद बोरैबा जाजोब्बाय अखा मोनैनि थाखायनो दै गैयिनि थाखायनो ओमफ्राय जोंना मा बुंखो
आंनि भिडिअ'थ' रावबो नाया बेखायनो एलबि बेरायनो बाबाय आं ब्र'। ओंब्रा मिस्टार मानसिफोरा एलबि माबा मा होनना बुंगोन एलबि गिदिं आं बिदि बुंदोंमोन आरोना आंबो मानसिफोरनिसो एलबियाव बिदि बुङोमोन आरोना आङो आंनि भिडिअ'खौ बेसेबांहाय नायना हो आं एलबियाव फुल सापर्ट होगोन आंथ' एलबि होखाला नालाय आं नोंसोरखौ एलबियाव सापर्ट होगोन आंनि भिडिअ नायना हो होनना बुंदोंमोन आरोना आङो मानसिफोरा भिडिअखौ नायना होआ ओंखायनो आंबो एलबियाव थांलाब्रा दाना बारा आंबो फ्राय एलबियावनो थांखाला जाला मिस्टार। ओमफ्राय जोंना माबाया नबजितआ फैबाय जोंना हेलौ सनजित मा खबर होनना बुंदों आरोना नबजित बर' खबरा आंना बिदिनो दङ ब्र' ओमफ्राय नोंनालाय मा खबर खोन्थाहरदो। रजिया खारलायबाय नामा सेमायथियालाय बिदिनो दंलै सेम कन्डिसन दंलै सेम कन्डिसन भिउसफोरानो जाला माथो रावबो नाया ओंखायनो एसे आङो माबा एकदम गिटार लानानै दामख'लाबायनानैसो आगारनांसिगोन भिडिअ आगारनोसै आं र' साननैसोनि उनाव देनजार गिटार दामलाबायनानै आरोना नबजित ब्रादारा मा बुंखो जोंना मोजां मोजां होनना बुंदों अके गुड मोजां जानांगौ हायनास्रि लाइकल' दै दादा सनजित अके अके हायनास्रि आगै थेंक इउ स' माच थेंक इउ दसे सम थेंक इउ आरजे थेंक इउ माबोरै अन जाखो खाराखै मोसौ नामजादा आदसा आं मोसौसो होनबा ना आं मोसौ मासे आं मोसौ मार होनबा साबा दङ सोर सोर दंब्रा साबा खमबो खालामाखिसै माथो रावबो हायना जिउ होनना बुंदों ना रजेया अ रजे नों आंनि होननाया बोरैमोनलाय मेथाइआ नबजितआ मा बुंखो फुंनि खाम जाबायना नो आङो ना फुंनि ओंखाम मोनजायाखै आङो दै गिलासेल' लोंदों ओमफ्राय दासिमबो ओंखाम जायाखै आरोना आङो ओमफ्राय हायनास्रिया मा बुंखो रजे जिउ दं गाब आं दं सना नान्दा बादसा दंनो आरोना दं गाब दं सोनांबाय दं ब्र' ड्रेस चेन्ज खालामदों आदसा ड्रेस चेन्ज खालामदों ना बबावबा थांगोन नामा मिस्टार ब्र' बबावबा थांनो नागिरदों नामा बेरायलाबायनो आरजिया मा होनदों लोमजाया बोरै जाखो ओंखि लोमजानाया बोरै जाखो खिन्थु सोरखौ सोंखो लोमजानायखौ नबजित ब्रादारा मा होनखो दे हायनास्रि सापर्ट खालामलाय होनना बुंदों हायनास्रि नै सापर्ट खालामलायनो मोजां फराय कमेन्टफोरा दादा नामदो आरोना कमेन्टखौनो हेब्राय देब्राय मेगना जालालै ससमा गाननांसिगोन खोमा आंना एसे जुमाय गोरान लोङै लोङैनो मेगना बारा जाला आंना हायनास्रि आगै ओमफ्राय जोंना मिस्टारा मा होनखो आं डिउटियावसो दं ब्र' आदसा गाबोननिफ्रायसो होनदों ना सरि गाबोननिफ्रायसो होनदों ना बावदों गाबोननिफ्रायसो सुटि फ्रिया अनसुमैया जोंना मा बुंखो आब'आ हायनास्रि मा खबर सना होनना बुंदों आरोना ओमफ्राय हायनास्रिया मा होनखो एसे मोजां जाबाय रजे ओंखि रिल्स बानायखांबावबाय आं होनना बुंदों आरोना बा रिल्स बानायखांबावबायसो आरोना खम देन्जार होमबा रिल्स बानायखांबावबायसो मालाय रजे अन थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय बेसेबां हायो रिल्स मोजां मोजां भिडिअ मोजां मोजां होलै बरियानो सोरबा सोरबा गेदेर गेदेर मानसिखौ लोगो हमबाय थां मोजां आब' अनसुमै होनना बुंदों जोंना हायनास्रिया गाबोन 5:30 PM निफ्रायसो डिउटि आदसा अके रजे अन रजेया माखौ नंगौ नामा सना हायना जिउ होनना बुंदों आरो नबजितआ माखौ ब्लु होना हो ब्र' सनजय अके नबजित ब्रादार के ब्लु होना होबाय आङो औ सना रजे होनना बुंदों आरोना हायनास्रिया औ सना रजे होनना बुंदों आरोना आदसा माथो आं जेराव जिरायो बेसो सान्दुं फैयोब्रा ओंखाम जाखांबाय नामा ओंखि हायना होनना सोंदों नै गोदोना फोलाव फोलाव लांगोनानि बिफां सायायाव लोमजाना हामजोब्बाय रजे होनदों आरोना लोमजाना हामजोब्बाय होनदों मिस्टार सैमा आथिं नोंहालाय होनना सोंबाय नै
आरजेया ओमफ्राय जोंना हायनास्राया माखो जायाखै मेलेंख' जादों ना मिगि आदसा मिगिल' जादों रजे ओंखि दारा मिगि जादोंनो होमबा अनसुमाया मा होनखो नाबाजित आदा नोंजों लोगो आं नोंजों लोगो जाना आंजों लोगो जाना बुंनानै होमबा नोंजों लोगो जासोना लिरबायो नोंजों लोगो जानाय अनसुमैजों लोगो जानांगौनो जोंना नबजि ब्रादार मिस्टारा मा होनखो रजे नोंना बेटारि ल' जाबाय होनना बुंदों आरोना ओमफ्राय ओंखि सना हायना मोजां मुलि जादे होनना बुंबावबाय रजेया हायनास्राया मा होनखो नोंबो ससमा गोसोम गानदो सनजित दादा ससमा गोसोम गानांसिगोन मेगना जाला आंना एकदम जुमाय लोङै लोङैनो हिमग्ल'बिना खमायलांबाय आरोना आंना ओमफ्राय आरजिया मा होनखो मिस्टार ल' जायाखै होनना बुंदों आरोना नुजाफैयो नोङो सिमिन दैसायाव मानसि गरमब्रा खुबाबो लान्थियाबा असाइस जागोन ना बेयावबो हायोना जिउ होनना बुंबाय आरोना नै ओमफ्राय जोंना माबाया मा बुंखो मिस्टारा रजे सुनि थगायसुलि होनना बुंबाय हायनास्राया मा बुंखो आं मुलिखौनो जानो हाया रजे ओंखि होनदों आरजिया हायना जिउ होननानै हादरबावबायसो नै मासे दुंखावखोब्रा मबाइलालाय मिस्टार माखौ रागा जाखोले होनना बुंबाय आरोना जाय जो भी हो साइकेल चले ना चले पेडेल मारते रहो एकदमबारे ओमफ्राय बे मिस्टारआ एस बि बड' नङा जानो नामदारना एस बि बड' नङालै बियो एस बि बड' नङा आरजिया माखो जानो हायाबाबो मोजां जा ओंखि नामजादा मा मुलि सुलिब्रा जुमाय गोरानखौ ना एकदम पियर जुमाय गोरानखौ सामससे लोंलाय मा बेमार हामाबा हामलांजोबगोन इयो सामससेल' लों बारा लोंनाङा मुलिसोथ' जुमायाबो सामससे लोंबा आं ओंखाम जानो दे अनसुमै दे जादे जा गोथाव जा आंनि भागोबो जा मोजाङै जादे लासै लासै जा हायनास्रिया मा होनखो आं एस बि बड' बायदिसो मोनबाय थायो बेखौ नामनो रजे ना मिनिबाय जा मिस्टारा रजेया नोंआ हायना एस बि नङा बे नामजादा नाङा आदा जाया आदा होननाया बोरैमोनलाय आइसक्रिम जानो होननायाब्रा मिस्टार होननानै रागा जाबाय रजेया ओमफ्राय जोंना हायनास्रिया मा होनखो नोंनि दियाखौ लाबा थैगोनसो बे दादा सनजितनो नङा थैया एकदमबारे आङो सोरबा मा खालामखो आंखौलाय आदसा खालामदों थैया आंनि आइडिया एकदमबारे कारेक्ट नोंसोरो आयुर्वेदिकफोराव थांनानै नायहैबानो जाबाय आयुर्वेदिकआव मुलि जाफेरबायना हायनास्रि आयुर्वेदिकआव मुलि जाफेरबाथाय मिथिगोन आरोना ओमफ्राय आरजिया सनजित होनना बुंबाय आरो नोंगौ सामससेल' बारा नङा आरो द्रप मोनसे नोंसोरो आयुर्वेदिकनि मुलि मोनजाफेराखै खोमालै ओमफ्राय हायनास्रिया मा होनखो आं जौखौनो रागा जोंबाल' लोङो मालाबा आदसा रागा जोंबाल' जौ लोंबावोसो नामा देनजारलै होमबा नोंबो खम देन्जार सयथिबो खम जारला माबानिसो जासिगोन बे होमबा हाग्रामानि जासिगोन मयखि जान' हेमन्त जाने होननायसो जासिगोन बे मिस्टारा जोंना मिनिबायलै नै ओमफ्राय रजिया गल'ल' नायबाय आरोना ओमफ्राय सोर दङ दे खोन्थाहरदो मिस्टारा रजे होननानै मिनिबाय आरोना जोंना मिस्टार ब्र नोंनि बे वाइटि मोनसे चेनेल दंमोन ना फार्स्टनि बे चेनेला मा जाखोब्रा हायना जिउ होनना बुंबाय आरोना नै
लोंबाथाय गाज्रि लोंखायो आंबो नामदा बिदि लोंबाथाय गाज्रि लोंखाबानोथ' देहाफोरा प्रब्लेम जायो आरोना जानायालाय नाथाय मा बुंनो आरो ने एसे लोंबाथाय लोंबाय थानो लुगैयो आरोना आंबो बिदिनो जुदि एसे लोंबायना एकदम लोंबाय थानो लुगैयो आरोना बेलथायलायनाय फेरिखुन्द दैयाव गोजोमलायनाय गाबोनथ' फेरिखुन्द दैयाव गोजोमबावगोनसो आङो लोंनानै मावजि गोसोआ जौ फेबा गाबो जौ फेबा गाबो आदसा मिस्टारा मिथिबावबायसो होमबा ना मावजि जौ फेबा गाबोना रजेया जौ फेबा गाबो आरो ने बिराद फालिखालै सिख्लाफोरा गाबलाबायनानै गोबालाबायो बिराद भेजाल जायोना रजे जिउ नोंबो लोङो नामा आं खोनादों रजेना देन्जारसोनोलै लोंनाया हायना लोंबाथाय देन्जार माने बिना दुखु जाबासो लोङो आरोना ओरैबायदि लोङो ओमफ्राय लोंनानै गाबखागोन खि गाबखागोन जाहैदों आरोना नै जोंना मिस्टारा बुंबाय आरोना ओमफ्राय मिस्टारा मा होनखो आंना बिनोखा ब्र' नामजादा आदसा बिनो आरो ने ओमफ्राय जोंना औ हायना जिउ आंबो लोङोथ' सब मदारु गोजा होमबा मदारु सब मदारु गोजा आरोना लोंनांगौलै लोंनांगौ माथोब्रा ने साननैसोनि जिउआवलाय थास' बिलाइनि जिउआवलाय आरो दिनै दं गाबोन गैया हायनास्रिया मा होनखो आंबो जि गाबनो ओंखारो जौ फेबा रागाबो जोङो होनना बुंदों जोंनाथ' जि बरिया इन्टारेस्ट जायो सासे दङ आरोना कमेडि होजोबगोन आरोना बिसोरो माबोरै बिदि नोंनि नोंनाय बोरै मिथिखो सुनि मिस्टार नामजादा रजे दाखालै गाबजोबदों आदसा दाखालै गाबदों आरोना रजेया आदसा मिस्टाराबो नै दाखालै गाबदों होनबा रजेया फाग्लासोलै रजे नों बोरै बोरै गाबलाबायखो जौ लोंनानै बिना लोंनांगौलै लोंनांगौ एसे एसेनो बयबो आंथ' लोंखायोलै आंथ' देन्जारसो मदारसो जौ लोंनायाव लोंखायो आङो ओमफ्राय आंथ' जौ फेबाथाय जा गोबायले हायना आंखिना गोबायो आरोना ओमफ्राय हायनाया मा बुंखो जोंना मोनसे आइजोसा होननाय दं डाइलग गोलाव दालां गोलाव बेवहाय अल जिरायनानै पिकनिक जायो आदसा मा होननाय दङ आइजोसा आदसा आइजोसा ना जोंना आरो भैरबखुन्दआवनो थांबाय भुटानाव थांबाय जोंना भैरबखुन्द भुटानावनो लोंखावहैयो आरोना हायनास्रि बिराद बरिया दै गुसुआव गोजोमलायनाय हायनास्रि आंनि भिडिअखौ नायथां नोङो आंनि फेसबुकाव फल' खालाम होमबा नुगोन नोङो फेसबुकाव माबायदि होयो आङो इउटुबनिफ्राय आं फेसबुकाव बांसिन प्रब्लेमफोरखौ सेयार खालामजोबो आरोना आंनि प्रब्लेम आंनि जानाय लोंनाय बे एकदमबारे फेसबुक खालामजोबो आं गुगोलाव नुदों गोथै ओंख्रि होनदों आदसा गुगोलावनो आयौ गोबाव आयौ गोबाया रजे जिउ सोरबा खाथियाव दावराव खालामबासो खर' गिदिङो ओं सिख्लाफोरा बिदिनो एकदम खाथियाव दावराव खालामबाथाय बिराद सहायनो हाया जाहैदों आरोना बिसोरो ओमफ्राय जोंना रजेया बुंखो मिस्टार सुनि पाप्पि माला नुखो होनना बुंबाय नै ओमफ्राय हायनास्रिया बुंखो मोजां फराय कमेन्टफोरा होनदों आरोना नोंसोरनि आं कमेन्टफोरखौनो बोरैबासो मोनलायलांबाय हेब्रे देब्रे कमेन्ट लिरथारो गावसा बुजिलायलांलाय लांला आंहा सालायाबो गिदिंलालै खारै जाग्रा नालाय सालायानो गिदिंनो नागिरलाय आंहा हायना नोंनि कमेन्टखौ एबार मोजां फरायनोसै दे मा होनो रजेया मा गोजोना नंगौ नामा हायना ओंखि होनना बुंबाय आरोना नै एबार बा ख्रा ख्रा फरायनोसै आं दे ओमफ्राय जोंना मिस्टारा मा होनखो जौ लोंना गाबनानै रजेया दाखालै फिसाज्लाजों फुथु जायाखै आदसा फुथु जायाखै आरोना जौ लोंना गाबनानै फिसाज्लाजों माबोरैथो फुथु जालाय लायै जाखो ओमफ्राय जोंना माबाया मा बुंखो हायनास्रिया आंनि कमेन्ट लिरनायखौ सोरबा बुजिमारा आं सर्ट लिरो ना होनना बुंजादों अबेबा सर्ट लिरना अबेबाखौ बुजियाथ' आरो नों बांद्राय सर्ट लिरद्रायो अभार स्मार्ट ना नोंबो
डेन्जारसो बर' सिख्ला जाखांफुनाय बे 2024नि जाखांफुनाय बर' सिख्ला ओमफ्राय आरजिया माखो मा नोमफा नुखो नों सुनि मिस्टार नांबायलै नै रागा जोंथारबाय खोमा रजेया मा होननानै गाबोब्रा रजेया मिस्टार खोन्थाहरलाय आंनो बोरै गाबोयो मा होननानै बाहायनाया मा बुंखो जावबायसो खोमा गावहा दादा सनजित दादा सनजित नों आंखौ नामजादा जावाखै हायना जावाखैब्रा मानो जावला बायनांगौ आं जावा आं डाइलगसो होदोंब्रा डाइलगसो बियो जावनाय नङा दे डाइलग इन्टारटेनमेन्टल'सो दै मिस्टारा मा गुगोलाव नुदों गोथै ओंखि नामजादा आदसा गुगोलाव नुदों आरोना बे रजेया मागो थाथ'दो दे सनजित बाय हायना जिउ बाय आदसा रजेया लाजिखो ना माखोब्रा थांनोसो ओंखारलाबायबाय बाथ्रा गैया मा गैयानो दे थांनोसैबालाय आरोना दे ओमफ्राय हायनास्रिया मा बुंखो रना दसे रजे जिउ आंखौ गारना थांनोसै होनना बुंदों बे हायनास्रिखौ गारनानै बोरै थांनो नागिरखोब्रा बे रजेयालाय मा गोसोजों मानसियालाय रजेयालाय माबा मा होनना बुंगोन सरि रजे सना गाज्रि दामोन एदावदोंसो दे ओंलै रजे एदावदोंसो एदावनायनि गाज्रिमोन नामा आं हारसिं जागोन गियो आं हायनास्रिया हारसिं जागोन ना गियो थाथ'ब्रा रजे दे थांला आं नांबाय आरोना दे थांलानो थांनोङाब्रा थांनोङा रजे माबा रजे मानो थांनांगौ एकदमबारे हायना जिउ होनना बुंबाय नै जोंना गोसोआ दुब दुब गाहाबो रजे गाज्रि मोनबाय आंखौ दे बाय ब्र नामा दे मिस्टार ब्र रजे गाज्रि मोनालै रजे गाज्रि मोननो नाङा बाहायनासैरा मोनखो आंनि फेसखौ नोंसोर मिथिबाय नामा होनो मिथियाखैलै हायनास्रि नों खोन्थाबासो मिथिगोन दा फल' खालामब्रा आंखौबो आंना नै बे एलबिनि डिसक्रिपसनाव दङ फेसबुकनि इन्सटाग्रामनि लिंक फल' खालामलाय आंबो फल' खालामफिनगोन आरो जुदि मोनथाराखैबा एस गयारि होनना सार्च खालाम एस गयारि होनना सार्च खालामनानै बे फेसबुकआव जि प्रफाइल रुमाल खानाय सरि फेसबुक बे इउटुबाव जि रुमाल खानाय प्रफाइल दङ फेसबुकआव आंना बेनो दङ एस गयारि होननानै मानो मोनगोन रजे जिउ नामदों मिस्टार होननानै आखाइ हरबाय जोंना रजेया मा एसे गोदाव सोराव ने मोनाखै मिस्टार र' थाथ'ना ज' थांनोसै बयबो नामजादां दे ज' थांनोसै आरोना हायनास्रिया मा होनखो आं दानो खिन्थाया मोनसे गिफ्ट महरैसो खिन्थागोन आदसा गिफ्ट महरैसो खिन्थागोन आरोना दे बोरमाफोरा मा मडेलाव बिदि सावसुबनो हायो बोराय बिसोरो जाना लाखानाय नालाय मायदि सावसुबबाय थायो दा मोजां जिरायना सावसुबदों बोरमाया मा एसे गरमब्रा सुखुआ बुखुआ मोनथारबाय आङो थानोनो हालालै आं अफार गरम मोनबाय नोंखौ मोजां मोननायनि दोंसे मेथाइ दाबो रिंखांफैयो मा बुंबावनांगौथाय होनना हायनास्रि दे बुंदो मा बुंनो गोसो बुं दे रायलाय मा रायलायनो गोसो आंनि बेयाव अपेन गाज्रि मोननाय मोजां मोननाय जेबो गैया आरोना बुं मा रायलायनो गोसो रायलायनो हायो आंनि बेयाव
आद्रासो थाबाय गैया बायदि मोनखोमानो आंनि बे जिउआ। ओइ या बहानि जाखो बाजै माने आंहा गार्लफ्रेन्ड गैयालै बेखौनो आद्रासो थाबाय होनना बुंनाया आं गार्लफ्रेन्डआनो गैया रजे अन थेंक इउ। हायनासो तारमाने रजे मा ओंख्रि सनादों ओमफ्राय रेन्डार सारेन्डारा मा बुंखो लाइक दान थेंक इउ स' माच सारेन्डार। गारामाया बोरैबा जाबायलै नांथा नुंथा ओंखामबो जानो हाला थैसिगोन। ओमफ्राय आरजिया मोनदों फान्थाव फाजासोमोन ओंख्रि हायना होनदों आरोना। सालेन्दारा मिनिबायलै जोंना सालेन्दाराबो सोर जालायखो बेलाय लान्सि लान्सिनो ओमफ्राय मिस्टार थांबाय नामा होनना सोंबाय नै मिस्टार थांखोना माखो। बाहाय हिर' सनाया थांफिनबाय नामा रजे ओमफ्राय नाबानिथा हेल' हेल' मस्ट वेलकाम नाबानिथा सालेन्दारा माखो मा गाबगु खुगु एल बि बि एलबियानोथ' एबा बोरैबा गाबगु खुगुसो जालायबाय खम जारला मय कि जाने हेमन्तय जाने होननायसो जासिगोन बे। औ हायना खिनांबाय आरोना गरम थारलै बाला बोरैबाथार गाबगु खुगु एल बिसो जाबायलै गाबगु खुगु। थानोसै आं एबार आदसा एसाराय मबाइला दुंबाय आरोना दुंनायालाय अके रजे ओंखि नामदार ना हायना हायनानालाय आंखौथ' बाजै सोंबाय दे हायना बोरै नोंनिया बहानि दे खोन्था दे हायनास्रि नोंनियालाय बहानि? आंबो थांनोसै खोमा दे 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 थांदो दे होमबालाय थेंक इउ स' माच हायनास्रि दे दे। आंबो दसे थानानै दोननोसै आरोना। हायना ओंखि नांबाय आरोना ओं हायना ओंखि नांबाय। आंबो दोननोसै नामाब्रा होमबालाय लोगोफोर दे खोन्थाहरलाय आंबो दोननोसैबा दोननोसै। सोर सोर दङ आदसा नुजाफैयो नोङो सिमिन दैसायाव रजे जिउ बाय दादा सनजित बाय नाम हायनास्रिया अके थेंक इउ स' माच। सालेन्दारा मा होनदों हाइ लोगोफोर दोनै सालेन्दारा हाइ लोगोफोर होनना बुंदोंमोन। अ हायना सना मानो नों खालामलांखो जिउआव ओमफ्राय अके बाय हायना ओंखि नांबाय हार'बाय रजिया ओमफ्राय जोंहा सालायन्दारा आर जे होनना बुंबाय आरो नै हायना सना मानो नों आंसो गोथै नामजादा ओइ गोथै आदसा आंसोनो गोथै गोथै माने बुहुद गोथै मार खोमालै बियो। गाबखु खुगु एलबिस जाबाय एलबियानो थांजोब्बाय नामाब्रा मानसिफोरालाय ला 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 तुझे देख देख सना मा बुं दे नामजादा दे होमबालाय ने थांनोसैबालाय आरो माथो खालामनो नोंसोर साथाम ल'खासैमोन आंनियाव जोंना मिस्टार सालेन्दार दङ ओमफ्राय रजे ओमफ्राय जोंना हायनास्रि साथामल'मोन थांजोब्बायबालाय आरो साथाम देखायदो आरोना सोर दंथाय जियानो जाया मानो आंनि एल बि आव सापर्ट खालामनायनि थाखाय साब्रै जालायबाय आंनि एल बि आव सापर्ट खालामनायनि थाखाय बिराद एकदम साबायखर आरोना गोसो गोरबोजों बयनिसिमबो थेंक इउ स' माच आंनि मा खालामदों गोथै नामदों आरोना साननाय हनाया जाफुंजोबथोंसै दे रजियाबो आरो मा होनना बुंगोन गासैखौबो आरोना ओमफ्राय मिस्टार आंसो सनजिब बर' नावनो सालेन्दार मिथिखाबाय आङो सोर सोरा माने हौवा गदाय नांबावगौ
हिनजाव गदाय नामावगौ मोनथारथोंसै आरो सोर सोर हाबा जायाखै थाबैनो हाबा जाथोंसै आरोना आंनि एलबियाव फैनानै सापर्ट खालामफैनायनि थाखाय। ओमफ्राय जोंना आरजिया ओरैनो दं दाना अनसुमैया अन दाना थेंक इउ स' माच देन्जार अनसुमैखौ गंगार माने हाजोनि गंगार सिख्ला बायदिसो नुबाय दे आङो अनसुमैखौ आरोना नामजों माजों खर'आव रुमाल माबा आर'नाइ खालायलायनायखौ आरोना गंगार हाजोनि होननाय आरोना माने हाजो सेर सेर बर' गामि समायना रमायना खर'आव बिहु फालि माबा आर'नाइ खालायलायनाय बेसे समायना बर' जोहोलाव जो होनलायलायनायसो जासिगोन बे सायरि आवरायनाया आंहालाय मा जाखो ओंखायनो होनबाय आरोना जेबो जायाखै साइलेन्टारा जा मिनिबाय आरोना जाय जायनो आंनि एलबियाव फैयो आं आशिर्बाद होगोन आरोना माने सोरनोबा हौवा गदाय नांगौबा मोनथों हिनजाव गदाय नांगौबा मोनथों सोरबा गोसो थोनायखौ मोनाखैबा मोनथों आरोना सब मोनजोबथों होननानै बोर होदों माने आङो बयखौबो साइलेन्टारा मा सनजित ब्र मा बुंनाय जाखो बे ओंखायनोलै आं माने एसे इन्जय खालामनो लुगैदोंलै आं बिराद दुखु दं नालाय गोसोआव नै बार सिउ सिउ बारबाय आरोना दायो थाजिम एसे इन्जय खालामनो लुगैदोंलै मिनि खुसि खालामनो लुगैदों नोंसोरजों गावस्रा मिनि खुसि खालामजागोन ना जायाथाय ओमफ्राय नों नांगौ रांसो नों नांग्रांसो नों सनजित होनबाय आरोना नांग्रां बाथाबारियाव आसुग्रांसो होननाय जाबाय होमबा नांग्रांसो जाबाय होमबा ने आङो नांग्रां रजे आं नांग्रांबार ना थ' मोजां आशिर्बाद होदों आङो आंनि आशिर्बादखौ सोर सोर गनायगोन सोर सोर गनाया दे खोन्था दे गंगार हाजो सेर सेर बर' गामि जोंना रजिया बिराद गल'ल' नायबायलै बेसारा दुखुनो मानिबा दुखु जाखो ओमफ्राय साइलेन्डारा जोंना मिनिबाय आरोना नङालै सनजित नांबाय आरोना ओमफ्राय जोंना अनसुमाया जा मिनिबाय नै साइलेन्डारा मा होनदो आंहा रजेखौ मोनथारथों ओं साइलेन्डारा रजेखौ मोनथारथों मोनथारथों बयबो आशिर्बाद हो आंथ' आशिर्बाद होबाय मोनथारथों बे साननैसोनि मुलुग संसारालाय माब्रा जों दिनै दं गाबोन गैया मिनि खुसि थायाबालाय साननाय हनायखौ मा मा सानदों मा मा सानाखै जाफुंसार होजोब लाजिबा खाजि गोमायोनोलै लाजिबा खाजि गोमायो बिनिखायनो लाजिनायखौ ज्राब दोनथ'नानै एकदमबारे खुला खुलि आरोना आं ओंखौथ' बुंबाय दा पेदेल चले ना ना चले साइकेल मारते रहो लड़की पते ना ना पते लाइन मारते रहो जरुर एक दिन आपका मंजिल में पहुंच जाएगा बुजिबाय बुजिबायलै नांबाय आरोना ओमफ्राय जोंना रजेया मा बुंखो आयौ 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 होनबाय आरोना आयौ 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 आरोना गोदोसो खम इन्ट्रेस्ट जायोमोन एलबियाव आयो गोदोनि एलबिया गैलालै थांजोब्बाय गोदो एलबियाव बिराद इन्टारेस्ट मोनोमोन आङो आं होनबा रजेखौनो लानोसै खोमालै ओं एकदमबारे रजेखौनो लानोबा लादो बरिया जागोन बायदि मोनदों आङो माथोखाय एकदमबारे माबायाव मा होनना बुंगोन महामाया मन्दिरावब्रा ने महामाया मन्दिरावब्रा जुलि जासिगोन आरोना बाथो नांगौ ना महामाया मन्दिराव मा होनना बुंगोन सिन्दुर 10 थाखानि ओमफ्राय माला 50 थाखानि मोननै 110 ओमफ्राय माबा माबि आरोना 500 थाखा खरसावनो हाबा मन्दिराव बेसे मोजां ना आरो मन्दिराव हाबा जानायासो मोजां अनलायलायोनोलै बे रायजो राजाखौ साखि लानाय हाबा जालायलायनाया खामानि गैयासो आं होनबा मोनसे ओमफ्रायनो आं नाङालै सनजित होनदों आं नाङालै सनजित नामा
गोरबोनि अननायखौ जा तू मेरी साया कहने तो बन जाओ ला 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 सन्ध्या मागो आंहा नांगौलै रजे मावजि नांगौनो नांगौ होनबाय खाबाय बोरै नाङा होनबा जाबावनोखाय नै नोंखौ नांबाय आरो लोंखावनायसो खोन्थाबाय आरोना रजे आंनो जुमाय बथलसे माने जाबायलै आं पन्डित जागोनब्रा रजे आरो माबानियाव सालेन्दार रजे आरो सालेन्दारनि हाबायाव आं पन्डित जागोन ना आं रोङोना रायसननो जुमाय बथलसेल' होबानो जाबाय होगोन आङो नै दिनै मा रायजो राजाखौ साखि लानानै दिनै मिलायलायनानै होनोसैब्रा आङो रजेखौ रावबो मोनालै आंनि बिनानाव नामदाना आदसा रावबो मोनानो आङो खोनाबायना आं पन्डितसो जानोसै एकदमबारे अबेबा मन्दिरफोराव फुजारिसो जाना थाहैसै आरोना आङो नोंसोर बोर लानो फैबानो जाबाय आंनाव रायलायनोसैब्रा आं गोजानो दार नांबाय नै रजेया बोरै जाखो जुमाय बथलसे दुनिया जमाना से मैं नजरियाना जनसार है जनसार है सालेन्दारा मिनिबायलै दिनैनि बे माबा सुनिबारनि गोथार फुंबिलि समाव जोंना मा होनोमोनलाय सालेन्दारजों रजेजोंनि गोथार जुलियाव मिलायलायनोसैब्रा आङो रायजो राजा नै उमुखिमोनखौ साखि लानानै जाहाथे आलो गोजोनै संसार जालांनो हायो होनलायलायनोसैब्रा आङो फै न'सिमनो हरबाय आंखौ लांफै होनना मिसन हरबाय नामालै 3.2.1 मिसन हरबायलै नै साउथ फिल्मनि बायदि एकदम बाइक बोरायजों थिखांना लाना फैदोलै जोंना माबा मा होनना बुंगोन सालेन्दार बाइक बोरायजों माबानि अजय देबगांनि बाइक बोरायालै देनजार थिखांना लाबोनानै मन्दिराव ग्रोब आरोना ओमफ्राय आंथ' फुजारि जाना थाखाबाय नालाय थाथ' ब्र' आं बिजि दे अके थेंक इउ स' माच अके बिजि जाबायना दे होमबालाय रावबो गैला ना रजे दङ ओमफ्राय जोंना अनसुमै दङ अनसुमैया एसे रायज्लायहरदो दे फंनैसो दोननोसै ओमफ्राय आङो अनसुमै जोंना सापर्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ स' माच आब' नोंसोरखौबो आब' लिंनो बालायलाङोलां गावस्रा बिनानावबो सासेबो गैजाया आ गया रे हम लोग का बीएम ने संजीत प्लस आरजे लाइक डन मोरा बीएम मोरा मैं आजकल पंडित होने वाला है पंडित पुजारी होगा मैं पुजारी पंडित मोरा गया रे मोरा दे सना नामदारना अनसुमैया मेल भी बंद करने वाला था रजेखौ लाथारगोन आं फुजारि हले मिथिबायना सालेन्दार आं फुजारि जागोन आरोना दिनैनि बे गोथार मा होनना बुंगोन ओइ साला बावलायलांबायसो आं बारायखौनो सुनिबार बारायाव नै रायजो राजाखौ साखि दोननानै उमुखिजों बिबार माला गानहोनाय जासिगोन दिनैनिफ्राय होनलायलायसिगोनब्रा आङो आरजे प्लस सन्जिब मरा आरजे मरा बोल रहा है बीएम ने बीएम मरा
गरमथारलै गस्ला खुनासैसो लुगैबाय आं दोननोसै खोमालै आङो ने बिएमरा रावबो गैयाब्रा आंखौबो आरजे प्लस संजित मोरा प्यार किया तो डरना क्या बोल रहा है राम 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 मैं पुजारी हूँ रे बीएम पुजारी तो पुजारी है मैं कभी भी किसी को भी मैं प्यार कर नहीं सकता है रे पुजारी हूँ मैं ओके ब्रो बोरमाजों लों लोंहोगोन आदसा बोरमाजों लोंहोगोन आरो ना बोरमाजोंसो अके अके बोरमाजों जागोन दे माबायाव ना हटेलाव आरो ना अके बाय बाय ब्र अके अके थेंक इउ सो माच और एभ्रि वान गासैखौबो रोजा रोजा साबायखर थाबाय आंनि एलबिआव फैनानै सापर्ट खालामफैनायनि थाखाय ओमफ्राय जोंना रजे अनसुमै ओमफ्राय सालेन्डार ओमफ्राय बिएम कन कन हे थेंक इउ सो माच थेंक इउ साननाय हनायफोरा जाफुंथों आंनि एलबिआव फैनाया जाय जाय फैदों बोर होबाय आङो नोंसोरनो आशिर्बाद होबाय दै आंथ' सासे आं पण्डितसो नालाय पण्डितनि आशिर्बाद नोंसोरनाव बयनावबो थाथोंसै अके बाय सार होनदों एकदमबारे मोनथारथों बयबो हास्थायलायनायखौ गोसो थोलायलायनायखौ मोनथारथों आं बोर होबाय आरो ना बयसिमबो ओमफ्राय थेंक इउ स' माच एभ्रि वान गाइस दिनैनि एलबिखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन अके बाय बाय अनसुमै थेंक इउ अके सनजित बाय बाय नाबदो अके अके रावबो गैयालै रमान्टिक रायलायनोबो गोसो थोनायबो रावबो गैयाना मा खालामनो आरोना गोसो थोनाय थाबा आरामसे रायलायनो हासिगौमोन अनसुमै थेंक इउ स' माच आब' अनसुमै बायनांबाय आरोना नै जोंना ओमफ्राय बिएम मरा बायनांबाय थेंक इउ स' माच मा एसे समायनाब्रा बर' सिख्लाफोरालाय ओमफ्राय मा बुंबावनो दोननोसै दै आं गासैखौबो रायजो राजा नोंथांमोन अल फ्रेन्ड बाय बाय नामदो अके अके बाय बाय मा खालामनो आरोना खम जारला गोसो थोनाय थाबा दा रायज्लायनो हासिगौमोन गोसो थोनायबो रावबो गैयाना दे सना आर जे नांबाय आरोना दे दोनबाय दै आं दानबाय दै थेंक इउ